Anfurखौलायलायनाय लोगोफोरनै लुदुआ जायनो जेनो बेनो जायनो दानजाया बेनो हान्थु सौजानांगौ सिनि दानजाबानो हान्थु सौजानांगौ गोजालायबाय सासे हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाहरबावबाय लोगोफोर आङो दंफैयो आब'मोननाव आङो दाख्लिनिफ्रायनो दंफैयो आं मैयानि भिडिअआवबो खिथादों आब'मोननावनो दंफैयो होननानै ओमफ्राय लोगोफोर आं दा मोनसे बुस्थु देखायनो सानदों ओमफ्राय मोनसे बाथ्रा दिनैनि भिडिअआ सर्ट जागोन मानो होनोबा अलरेडि मोनाखाबाय नोंथांमोना खुसेंग्रा गाबनायफोरखौबो खोनादों जानांगौ दा भिडिअआ गुसुं जागोन मोनाखाबाय 6टासो जाबाय टाइमा नायलांदो माबायदि भिडिअखौ सिनि ये mangap ke dia. Ui. Kalau nak Anfurखौलायलायनाय लोगोफोरनै लुदुआ जायनो जेनो बेनो जायनो दानजाया बेनो हान्थु सौजानांगौ फाग्ला गेम गेले नायबानो जाबाय मोजांखा बे गोथां गुथिया दानजाबानो हान्थु सौजानांगौ गोजालायबाय सासे नोंथांमोनाबो बिदि गेलेयो नामा कमेन्टआव हरलाय हनै नाहरखाया ओमफ्राय मानसिफ्रा भिडिअ बानायनायखौ गोजालायबाय आं दा हानबुनानै जागोन डेन्जार गेमलै बिसोरना मोजांथ' इन्टारेस्ट जायो फाग्ला गेम गेलेनो रोंगौथ' बे जायगायाव हान्थुजों ओरै होनसै ओरै लागोन ओरै होगोन मा मोना बेलाय एखे आखायजों सोबागोन जाबाय दे नों हान्थुजों हो आं सोबागोन नोहो बेजों बेजों मोनगोन बेवहाय खेला जाबासो मोनगोन दांलै हाब बेरायखौनो बोखोन खावलाजों होसोबानो हागोन नोङो बेयाव खेला गेलेयोबा दस्राबा गेलेजोबगोन आङो बेवहाय गेलेनो फाग्ला बाहाब्रबलायखायो बेजोंहाय बे खानायनि माबायाव गेलेया नांगौबा खानायाव ओरै हमनानै ओरै बोनायखौ गेलेगोन आङो बिदि गेलेजायो मालिस खालामनाय उन्दुना खानाय गैया माखौ हमना बो नै बिदिबो हाया ओरै बिदिनो ओरै मोनसे बोबानो जाबायनो जोंहा माथो बिदि सायो बिदि मानगोन बिदिनो नै दय जालाय आं बबाव ओंखारबावनांगौ जाखोब्रा दे हाब्ला दांबायसो ओरैबो गैला होजाजोब्बाय उन्दुनाथ' लाब गैयालै दय एबाराव फाल्थायसैलाय नों माराबा ओइ बाथा दासो होनांगौ बेखौ जानांगौ जोंनावखौ साजोब्बाय बे दाबो नाना होबानो मोजां मोनलायबावगोन रा बियो नाबावबा हांगौ सानदोंब्रा नों दाबो गोसो नङानि बेलाय दसेल' सागोन होजालायबाय गैला जालायबाय हाबजोब्बायसो नैबाव ओरैलाय गैला ओरैनोखौ ओरै फाथिगोन ओरैनोखौ ओरै फाथिगोन आं जोबखानांगौलै खुनु खोथा गैया माथो खोथा थाबावनांगौ